हाबा लागोआव मोनफैबाय जोङो हाबाया गिदिरानो जादों माथो बायरानिफ्रायनो नुहुरखायो गिदिर जादों होननानै आरो दा नै जेसेबां गारि फैदोंना बिसोर नुनायफोरा गासिबो हाबानि जोब आरोना हाबायाव फैजोबनाय दा जोंबो नायनोसै सोर सोर फैदों सोर सोरखौ लोगो मोनो नोंथांमोना नायबाय थादो हाबा जानोबाबो ब्लग लानाय गारा मैयाबोनोसो आं नै सोर सोर फैदों नाहरदो ओरैहाय हाय सोर सोर फैदों नायदो सा लोंखांबाय जोङो ओइ नों मानो लोंजोबदिया लोंद' लों आं लाल साहखौ लोंजोबनाया हामानो नै आयै बिथाङा माने गाइखेर साहा नांगौमोननो नै हाबायाव होनाय नियम गैयानो बिसिना हाबायाव होनाय नियम गैयानो मिथिबायना लाल साहखौ लोंनांगौनो लों खेबगोन बेखौ एबार नेक्स्टआव बैहाथ' माने बिदिखौ लोंखाया आरोखि ना हामा बेहा दिनै माबाना दिनै सानदे औ ओमफ्राय ओरैहाय दं नों लोंदों दा लोंदों आङो ओमफ्राय ओरैहाय नों लोंदों आंबो लोंजोबदों औ हामाना लोंजोबनांगौ हाब लोंजोब्बाय नै दा जोंना आब' बेयो साइल' सिगांनि माबा खुगा मेथाइ खनग्रा आब' आर्टिस्ट हाय हरदो आर्टिस्ट हाय औ सिगां खुलुमबाय औ हिन्जाव गोदान जाबाय आंनि बेयाव फैनायनि थाखाय बिराद खुसि आङो औ दे जिरिनामोनखौ शिबराज-शेखर औ आंनि फंबाय आरो बिजय औ बिजयमोन ओमफ्राय ओरै नै जोंना शिबराज बियो ओमफ्राय मोजां मोनबाय आरो जोंबो हाबायाव फैनानैहाय आब'नियावहाय आरो गुमैखौबो नुबाय आरोना जोंहा उदखारि फिल्मावबो आब'आ माने माबा होदोंमोन ना भइस डाबिं होदोंमोन भइस डाबिंबो होदों आरो मेथाइबो खनदोंमोन ना अ बेनो आब'आ उदखारिनि बे गाबग्राया आंनि मोनसे ब्लग भिडिअ होखादों आङो नोंथांमोनहा नायबाय जानांगौ हिन्जाव गोदान जाबाय आरोना हिन्जाव गोदानब्लाबो खनसे मेथाइखौ खननानै हरदोंब्रा गाबनानै ओमफ्राय दिनै आङो गारामा थसे जादों आङो दाखालि हाबानिफ्राय दै सोलायनानै लोंहैबायना मैमोननि दैया बेरागुरिमोननि दैया दा बेनि थाखाय गारामाया थसा आंना ओमफ्राय आं मालाबा खननानै होगोन आं दिनै खननो हागोन दे आं खनगौमोन आंनि हाबाबाबो खनबावगौसोमोन आं दे ओमफ्राय दा ओंखाम जानोसै जोङो दसे थानानै ओरैनो माबा दोनखाबाय जों दुइसिन थांबाय आरोना औ दे गुमैया मोजां दा गुमैखौ देखायबावगोन र' मा होनदों गां होननाय खोनादों आब' दोनबाय हेलो हाय गारनि गुस्ति नुबाय नुबाय सेकेन्ड ओमफ्राय मोजां मोनदों आब' आङो ओरै जादों नोंसोरखौ नुदों होननानै ओरैबायदि खुसि मोनदों आङो जोंना साफ्रोमनिफ्राय जोंनि रेडिअ आर्टिस्टफोराबो फैजोबनाय जाबायानो माबामोन फैदों सोर फैदोंमोन आदा ब्रजेनमोन फैदों ओमफ्राय आगोलनि बे मेसेंनि रुवाथि फिल्मनि एक्टरनि हिन्जाव गुफुरनि हिन्जावा सुस्मितामोन बिसोरबो फैजोबदों दा बिराद मोजां जादोंना कालसारनि मानसियानो फ्रायानो फैजोब्बायानो कालसारनि मानसियाना
आरो जोंबो फैबाय आरो फैबावनांगौ दङमोन औ दा फैबावथोंसै बिसोरो उनावहाय जों जाना थांगोनसै आरो ना औ दे होमबा दे सासे ओरै ब्लग भिडिअ लागासिनो हाय नुदों आंनि ब्लग हाय नै जुलि एक्ट्रेस सफैदों ज' लोगो मोनबाय माने ओंखाम जानाय नायसै जोङो औ दे हाय थाथ' जाबायना जाग्रा नुदों मा मोनखो मोनथ'वाखैना दाबो नै अह बेखौनो जाग्रोदो होमबा नोङो बेखौ जाग्रोदो दे नों मा मोनजाखो दा नै खाम बायदिथ' दे लानो होनदों फार्स्ट फैजेनदो आं खुलुमदों आं दा खुलुमदों बे आब'आ आं बैसागु एलबाम खालामदोंमोन ना मोनसे बासिरि खानायजों समायफ्लेनाय आगै होनलायलायनाय बेयावहाय फिमेल सिंगारा जाहैबाय बे आब'आनोमोन आरोना दा बेनि गानखौहाय आं एसे दामनानै खोनासंहोनाय जाबाय आरो नोंथांमोननो आब'आ माने बबेहाय गान खनदों नोंथांमोनहा इउटुबावहाय सार्च खालामनानै खोनासंहैदो साइन' ब्रह्म होननानै होमबानो नोंथांमोनहा आब'नि गानफोरखौहाय खोनासंनो मोनगोन आरोना दा जों बिदाय लाबाय थांनोसै आरोना बाय बाय